फुंबिलिनि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जिल्लानिफ्राय सफैनो हानाय हान्नाय नोंथांमोन गासैखौबो बिरहोनाय हाबाफारियाव थुबुर जानो थाखाय बेनो खावलायहरदों। सानजाजों जोङो भलेन्टियार्सफोर थागोन जायफोरा केमेरा खालामगोन बे सासे सानै थानो हागोन आरो बे सानजानि पार्टखौ एग्जिबिशन नायनो नागिरदों एसे हाबबाय खुगानि जि दखान हाब मा दखान दंहाय कम्बल दखान मा दखान दंलाजोबो थुलाय बैथिं थुलाय बैथिं माबाखौ माबार बा मा दंहाय देलायग्रा एरिग्रा माबा माबि दंलाजोबो जा गुवार गैया सेन दैमारि बिथांखौ लोगो हमनो थाखाय लेङाइ आफादगिरि असिमा अनसुमै खाख्लारि आरो नेहाथारि रमेला बसुमतारिया थांनाय जादोंमोन नाथाय बिथांखौ लोगो हमनो हानाय जायासै। फोरमायथि नं 2 जिब्रैनिफ्राय 23 शुक्रबार सानखालि नेपाल हादोरनि जरतल साफा होननाय जायगायाव थांनाय जायो। लेङाइ आफादगिरि अनसुमै खाख्लारि, लेङाइ आफादगिरि निमाय बसुमतारि, बुंथिगिरि गंगा बसुमतारि आरो नेहाथारि रमेला बसुमतारि लोगोसे लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गोबां लाइमोन बिबानगिरिफोर आरो दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावगिरि नेहाथारि मानगोनां गणेश सत्यारि आरो सानजा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आफादनि आफादगिरि मोनसे रमेन बर' सार बिथांमोनाबो बाहागो लाहोदों। 50,000 आलारि बाथि सावबाय लोगोफोर नायहर बेसे समायदों 1 लाख आलारि बाथि बे 1 लाख माबा 50,000 लायनो 1 लाख 50,000 लुफ्रांलाय लांबाय आहाबो 1 लाख मेंबाय 1 लाख जिथा ना 1 लाख 1 लाख जोङो आर'नाइ सोदोंमोन ना इयाव आलासिफोरनो ओमफ्राय फैनो हास्लाबासै जोङो बिराद गोजान ना बैनिफ्राय मिटिं जानायनिफ्राय आलारि बाथि सावनाय जायगाया गोजान खारगासिनो दङ नै आर'नाइ सोनांगौमोन जोङो मोनस्लाबहैयासै आर'नाइया जोंनि आखायावसो दङ दा ओमफ्राय एसे समाय दङ नै रिथि रिथाव मानसिफ्रा बयबो हास्लाबहैयासै दे खारजोब्बाय बयबो नै आर'नाइ लानाया नै आब'आ आर'नाइयाबो आलासिनो सोयै बेल'सै ओइ फैदोहाय आलारि बाथि सावनायखौ जि समायना नुबाय ने हाबा समायसोगारबाय मोसाफानो नोलै फैदो मोसाहैनोसै फट' मोसाफाहैनोसै सावगासिनो दं बिथांमोना नै थांबा मोसाफानोसैथ' फैदो बेयाव थाबाय थाबायना जोङो थाबखौनो जायासै समायसोगारबाय रिथि रिथावनो आर'नाइ सोबाय बायनानै फैनो सम मोनासैखा जोंनाबो सावबाय क'क्राझार जिल्लाना आब'मोन सावबाय आं आर'नाइ सोनानै सम मोनासै 1 लाख जेवारि बियो सारिगिदिं बैयाव मोसागासिनो दङ फैदो मोसानोसै फै आब'नो नै फै मोसानांगौ जा फैदो
लगायखांदोंबो बांग्रि मावदों लोगोफोर जेवारि लगायखांनाय लोगो लोगोनो बांग्रि